Hai, inak sila nawar bayade. Hai, bye. Jahabay. Hello, logofer, जोंहा थांनो जालायबाय नै दानि टक्ला लानानै मैयाके बुस्थु लाखाबाय नै न'नि थाखाय दायो थांबाय दङ एसे लेट जाबाय आरो फैगोन माने अकस्मात फैबाय आरो ना थाबनो फैबाय दा छुट्टि फरायनानै फुङावनो फुंफोरावनो थांनो मोननांगौमोन दायो 3टायानो बाजिबाय जों दासो ओंखारबोदों न'निफ्राय लासै लासै थांबाय थानोसै सार दङ बिथिं कुटल' दङ Kira kuat saya bilang, nah itu kaki bayi drop ni tu na espion aku lah. Ni ya. Aku nak ada anu. ভাল nih itu loh. Kalau dango kita loh kita. Ekezat, ekerong loh. Lani thaitam ke lani thaitam. Ini dia foto gaya singo hama. Bukan dia? Oh ini. Ni. Masih jadi ho. Ini. Bor हो गया iya udah इसलिए बोर होना है आप लोग पर जा रहा है इसलिए बोर होगा ada apa tangki full senai gitu tangki full kalan na tangangan फुर्सत ही नहीं है साफ करने का लोगोफोर काजिरङा जंगल ओइनो खासे हासुबाय एकदम नै लै दैया इथिबो दै बै मानसिफोरा लाखि नायबाय आरोना ओइनो गारिया बेसे गारिया खारगोन नै दिनै सानदेखाय बल काजिरङा लोगोफोर काजिरङा दैबाना गोजा लोगोफोर काजिरङाया नै दैबाना जाजोब्बाय बिथिंबो दैबाना ओइनो बिथिंबो दैबाना जासोदो लोगोफोर फट' खेबनो लोगोफोर काजिरङानि नै गारिया बेसे गारि भगबान गारियानो मानसिफ्रा नै गारि बिराद अत्याचार गारि आरो लोगोफोर नोंथांमोना जुदि सोरबाफोर काजिरङा बेरायनो फैयोबा गारिफोरा मोजां नायखानानै फैफा गारियाव बेटारिफोरा थावा मोजां नङा गैया मानो होनबा जों काजिरङानि लामाना काजिरङानि एन्ट्रिनिफ्राय एकदम जोबजासिम दखान मोनसेबो मोननाय नङा आरोना गारिनि थाखाय मोनगोन गारिनि थाखायबो मोननाय नङा थावनि मोननाय नङा जेबो गैया बेयाव बेनिखायनो सोरबाफोर जुदि काजिरङा बेरायनो फैयोबा गारिफोरखौ मोजां सार्भिसिं खालामखानानैसो फैनांगोन हाजो नुसोगारदो जि समायना नुदो बापरे मा बुंबावगोन आरो उफ इनका मोजां प्राकृतिक दृश्य लोगोफोर नायदो ओ बापरे जि मोजां लोगोफोर काजिरङानि हाबिया दाबो जोबानोखा बापरे खेबसे जुदि नों काजिरङा एन्ट्रि खालामदोबा माने जंगलानो जोबा माने ओरैबायदि गोलाव मानसि गोजा
गेजेर इदि जाबाय थायो आरो बिदिसो दासो मोनलायदों जों आरो न' टाइमा जाबाय नैलै मोनानि 5:48 जाबाय सान हाबां जाबाय नैलै बिसोरनि परिबेखा जि मोजां लोगोफोर उनथिं पाहार बिथिं न'लै लोगोफोर जि मोजां परिबेख थाबोलायबायलै ओइनै उफ बाबरे बाब नुबानो माने दा सान हाबनायदो बिथिं साना थांखादो आरोना बिराद मोजां नुहुरदो आरो ओइनै हाजोखौ लाइट बायदिसो बोरै फुंनि सान्दुं ओंखारनाय बायदिसो नुहुरदो आरोना ओइनै सान्दुं हाबनाय दा लोगोफोर ओरै काजिरङा बारबाय बारनानै नै दा जखलाबन्धा मार्केट आरोना नैबे ओमफ्राय दा बर'सारा सिंग्रा लायनो थांदो सिंग्रा जानोसै लोगोफोर दै बथलाव उनथिं थांबाय आं सिंथिं फैलायबाय आरो लाइक एन्ड साबस्क्राइब बर'सारा माइ बायबाय लाबसोबाय ओ मीठा पान लाना फैदो देखना लगेगा बेटा ये ना आराम से वा लोगोफोर नैलै जा सिंगाम सारा बर'सारखौ नुबाय बर' एक्टरफोराबो हाखाया जा बर'सारदो नैलै चिप्स लानायबाय बा पान लाना फैलायदो पान नोंनि कारने सरि आंनि कारने मालाय मोननै लाना फैदों मोननै पान बारनि मा चिप माबा और समोसा हरिला सुगा सुथाव ini beberapa jam. Yung nasa taneman kita mana mici kok? Cokola benda. Ay dan hang. Ay dan. Ay ning mai gari ni ndel ko kam na ini. Ini ya kaca dia. Finally, Brahmaputra. Oh, ini kok beda pani. Tuh ya sih, tuh bari deh. Tuh bari deh, untung. Ini tuh bari sudah na. Nanti kemana deh? Di mana pilih sih cuma. Nih legaper, time aja bay horni. Ada sari ada itu sabay. Awalnya legaper. Close man, tangan lada ada nasi na. Kasih beri jangan mana? Kasih beri mana? Kasih beri jangan na. No, itu lo mau. Tadi saya boros sih lapor dah kalau bisa help kelam bayar. Jangan ada. Kamu ni lah dia apa macam mana sih na? Lina dan the road close. Awalnya legaper ni borogami ada na. Oh, borogami kayaknya saya macam nangde ada. Asri belaba. In 300 meters, slide right toward Kaudalguri Road. Ini nang ada. Road Kaudalguri, Borman sih ada lah. So kayaknya kina ada. Legaper lanjai pun ni jaga pada gisi keman. Nah, ida sengra berkerlama sengnya isirguna hakaman jiba gerema jiba gisi keman. Mukhaun nani sini mun kabayar nang Borman sih isirguna nih Borman sengna mungnya isir. Rina tahu mana oma fondo tak kasihnya, bisa semua sekarang nu. Bila begini gimana nu? Ini kayaknya halah pun ke mana gunung pun ke tahu nangan ani sana ada nazar pura. Bila disturb saya ada begini. क्या बोलता है बोलो सर इसलिए तो मैं बोलता हूँ झगड़ा नहीं करना मारपीट करना शब्द में लेना थकांगे बताओ मैंने बुआई मन लाये एरोप्लेन थांगना मुने मंत्री पर एरोप्लेन थांगा जने सिंगि थांनांगोन नङा होमबा मंत्रिफोरा तो माला प्लेन थांगोन हेलिकप्टार थांगोन आरो बिसोरनि कारणे सिगाङाव पुलिस उनाव पुलिस जोंनि कारणे सोर पुलिस थांगोन जोंथ' गाव गावनो
लोगोफोर फाइनाली अरसार मोनसिगोन मोखाङा जोंख्लाबजोब्बाय मोना माथो नो आरो नायनियाव आरो 1.5 घन्टा जोंलै गिदिंनानैसो सांबाय 1.5 घन्टाखौ लोगोफोर मोनहैथारसिगोन 9:30 बाजिबाय 10:30 मोनहैगोन आरो 1 घन्टानि लामा जायला जायलि जाजोब्बाय ड्राइभारा हाइवेआव रायलायबाखैबा आथिं सानजौबाय हरदे मालिस खालामनांगोन आं सोलोंनांसिगोन बे एबार लोगोफोर गारि टारगेट गारि सोलोंनायनि फाइनालि सुइट हम मोनबाय मा गुदलु नोंलाय बहा थांखो No. Hamsun. Kudu, no. Mami terap tenang deh, zor hatinya mami terlalu ini orang ni. Finally, saya campur.